19 नवेम्बर सालमारि सा साल्ल युथ टिप्रा फेडारेशन एबा YTF नि काइसा कटरमा रैली अंगनानो तैवे ककथम पान्डा खाइखा युथ टिप्रा फेडारेशन नि अंगै सांग्रं सालनि सानजावो मानजागनाय रैलीवो टिप्रा मथानि संसानाय बबाग्रा हनै साइमानजाखा आ रैली ग्रेटर टिप्रालेनो सानमों न तैवेनो खाइजाकनाय हनैबो साइमानजाखा सारिकाहाम যত মিডিয়া নি আদং রকনো তিনি ইউথ টিপ্রা ফেডারেশন এবং YTF नि सिनिजागो सिनियर संगठन टिप्रा मथानि काइसा एलाइड अर्गेनाइजेशन जों फाइनाय 19 नवेम्बर मान्दाइ गुरुमुनि स्टेडियम YTF नि कटरमा काइसा मेगा युथ मेगा रैली खाइना थांग दङ ओ रैलीओ सिनि बुबाग्रा मेन स्पीकर नि मानजागनाय ताई सिनी यूथ नि सेंट्रल नि डिस्ट्रिक्ट नि ब्लॉक नि ताई एक्टिव लीडर्स सारा त्रिपुरा नि ताई उनके ना जे सिकला रक सिन चौबानो गिरा दिबालना हमजगनाय बरक जत्तनो फाइ सिनी ओ थानसानि चौबा एबा YTF नि ओ कतर मास गैदरिंग हाइ लगिर फैनाय सिनी ओ मास गैदरिंग 11 टन जिमि सुरुंनाय ओ तिनी प्रेस मिट नि बिसिंति आं जत YTF नि सेंग्रा ग्रंनो वारियर्स रंनो कोइनाय 11 टन बिसिङो मान्दाइ नि गुरुमुनि स्टेडियम फाइमानजा फाइनांथों ताई बरक डिसिप्लिन बाबे डिसिप्लिन मेंटेन खाइ केबे वालाय सुग्लाइङयावै सिनियो मास गैदरिंग नो पीसफुली बाबे जाते सिं पाइना निंथुं ओ थाइसे थाइनि कक साइना तिनि नि प्रेस मिट अरन साव सिनि ओ जे मास गैदरिंग मेल लिंक सिनि ग्रेटर दिबलेन डिमान्ड नति ताई यूथ नि फान सिकला फान सिकला नि पॉलिटिक्स बा सिनी गेरा दिबलिन जे चबावो सिनी सिकला नि फान गोसो जों मान्दाइ नि गुरुमुनि स्टेडियम ओ फाइने 19 तारिख 19 नवेम्बर जों फुनुंनाय YTF युथ फेडरेशन नि हामबाय सारा त्रिपुरानि बर' फाइने मेनलि सिनी ब्लॉक कमिटीज दङ डिस्ट्रिक्ट कमिटीज दङ प्राइमारी कमिटीज दङ सेंट्रल नि दङ ताई यूथ रक जारा कमिटी करिफानो एक्टिवली बाबे सामखाइ तंनाय राव दङ जारा सिनि गेर दिबलेन चबाना हमजनाय बरक जत्तनो अ चबावो बा अ मास गैदरिंग फाइ सिग्नो लगिर फाइनाय